खुलुमबाय फिल'सफि ब्लग चेनेलाव फिन खनसे बयखौबो गोसोखौ बरायनाय थाबाय। खर'आव एम्फौ नांनानै थैगोन, आबै बुरैनि मेगनाव मोदै आरो सानथ्र'हायि दुखु दाहाखौ जों नुनो मोनो। बिथांनि थासारिखौ नायनानै जों बुजियो, हालाय हाफाय जानो गोनां जाबाय थादों जोंनि बर' माहारि। थारैनो दिनै सैथोआ प्रमान जाबाय आरो बेखौ सिखोमानानै सोरबायदि दैदेनगिरिफोरा माबायदि सिम्पेथि गेन खालामनो नागिरदों, बेलाफारसेथिं बिथांमोना सिम्पेथिनि मुं दिनै गावनिनो हारिनि बिमा बुरैजों लोगोसे रायजो राजाफोरखौहाय नै बेफोरबायदि दुखु दाहा अलखदाव खोख्लैबाय थायो। थेवब्लाबो रायजो राजाफ्रा मेगन सेबनानै बिथांमोननि दैदेनगिरिमोननि बाथ्रा बुंनायाव दिनै गावनिनो खहा लाबोनो गोनां जाबोबाय थादों। गोबां बाथ्रा, गोबां बिबुंथि, गोबां दैदेनगिरिनि खुगानिफ्राय जोङो खोनानो मोनो। थेवब्लाबो जों दिनै नै बेफोरबायदि थासारिखौहाय मोगथाङाव खनले खनले नुबाय थानो गोनां जादों। बिथांमोना खोथाजोंहाय गोबां बाथ्राखौ सिखोमानो नाजादोंब्लाबो सैथोआ सोराङाव नुजाथिबाय थादों। आबै बुरैया साहस खालामनानै बेनोमोन नामा सरखार सोलायनाया, बेनोमोन नामा जोङो दिनै हास्थायनाया, बेनोमोन नामा दिनै मोजां दिन जों नुनाया? नाथाय जोंनि खायसे दैदेनगिरिफ्रा लाजिया। थारैनो बिथांमोना खसक गाननानै बिथांमोना थारैनो दिनैनि समावहाय मोनसे फेसबुक बायदि रायजो राजाफोरनि सिगाङाव बुङो आलादा, नाथाय बेलाफारसेथिं खनायावहाय आसल महरखौ बिथांमोना दिन्थियो। जोबोद दुखुनांथाव नांदों दिनै, जोबोद दुखुनांथाव मोनसे जाथाय। फिन खनसे आरोबाव जोंनि निजेनिनो जायगायाव सोलायनायनि मुङाव दिनै नैबेफोरबायदि सोलायनायखौ नुगासिनो दं। थिगैनो बुंदोंमोन कास्टमारया, बिथांमोना 1% खामानिखौ मावो आरो 99% खामानिखौनो बिथांमोना एडभार्टाइजमेन्ट खालामनो थाखाय श' अफ खालामो। बे बाथ्राया नैबे दिनै प्रमान जाबाय आरो फिन खनसेबाव दिनै जोंनिनो बर' बिमाया, जोंनिनो बर' बिमानि मेगनावहाय फिन खनसे मोदै गनायखौ जों नुनो मोनदों। मडार्न जुगाव दिनैनि समावहाय मानसिया जुजिदों साइन्स एन्ड टेक्न'लजिजों गोदान गोदान जिनिस आबिष्कार खालामनायनि फारसे दिनै लामा हान्थिदों। नाथाय जोंनिया दिनैसिम गावजों गावनो गुलाय गुजाय आरो थगाय थसि, नंखाय बांखाय खोथा बुंनायजों दासिमबो जोंनि समाजा नै बेफोरबायदि गुबुंले जानानै दङ। बर' हारिया जोंना मोनसे जोबोद अनसुलि, अनफावरि मोनसे हारि आरो बेनि फिथाइखौ दिनै नै बेफोरबायदि मोनगासिनो दङ। जोबोद फोथायनाय, जोबोद गनायनाय दैदेनगिरिखौ जोङो जेब्लायबो सिबिनायनि जाहोनाव जों दिनै नै बेफोरबायदि फिथाइखौ मोनदों नामा? नुवाखै, जों आन्दोमोन नुजानो गिनानै जोंबो गियोना। सरखार गोदान जाबाय होननाया बेनो, हा मोनगोन होननाया बोरै माथो दालाय बेबादिनो जाथाय जानानै थांसै। हिनजावफोरबो दं, सिनायखाजोबदों, आं जेबोसो होनाखै। जोंबो सन्देर फैगौमोन बाबा। मा लांदों? हिनजावफोर लांजाबाय, फिसाफ्रा फिसा गोनां फिसा गैयै हिनजावफोरखौबो लांदों आरो हौवाफोरखौबो माखासे लांखो ना माखो दा हनै नुनायल' दङ। औ गारथारजोबदों। आरो आंनिखौबो थफ्लाखौ दानस्रिलांखो ना लांखो, आंनि जोमग्राखौ खम्बलाबो गांथाम गैया, माबाया तिरपाला बेबादिया खावनानै गालांखादोंबा दानस्रिलांदों।
हाबिसुनि होनगोन आं मोजां मोनजायाथ' बिसोरो खिबौ एम्फौ दैनानै थैगोन रायजो नोंथांमोन हरथ'बायबो आरो नैबेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि नैबे भिडिअखौ नैबेखिनियाव फोजोबबाय आरो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय